BTC-नि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोबोद इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंना जोंनि गेजेराव फोस्रावदों। एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोरा जोबथेसालियाव बा जेलाव दिनैनि बे समसिमहालागैबो दङ, बै गासैखौबो जेलनिफ्राय जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोननि बाथ्रा। खुनु दिन बिथांमोननि गाज्रि सिनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। रोम रोम भाइयो। जों बयबो मिथिगौ जे थांनाय 2027 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन आरो गुबैयै जों मिथिनाय बायदिब्ला बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि बा एनडिबिफोरनि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय बेराफारसेथिं जों मा नुनो मोनदोंमोन, बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावहायबो एनडिबिफोरनि जेंना जेथोफोरा सुस्रांजादिया। एनडिबिनिनो फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोरा जोबथेसालियाव थानांदोंमोन, बिटिआर पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहायबो बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हादिया बा उदां खालामजादिया। बेनिफ्राय आरो दुखुसिन जारिमिन जों बर' हारिनि बिखायाव मा जानो हाबावगौ। दा बे बिथिंखौ लानानै मोनसे सोंथि बेरखाङो, जाय एनडिबि हानजानि ए टु जेड प्रब्लेम इस्युखौ सुस्रांनायनि थांखिजों मोनसे बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोनब्ला मा जाहोननि थाखाय मानि आंखालाव बै एनडिबिफोरनि जेंना जेथोफोरा बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों सुस्रांजादिया। बेराफारसेथिं बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय जों नुनो मोनदों बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ थिनानै दोननाय समनि गेजेराव मावफुंनानै होआब्ला बा मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगायाव थांनानै सुइसाइड जाहैगोननि बाथ्रा आरो बे बाथ्राखौ बुंदोंमोन बिटिसिनि बारग'थि इएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा। आरोबाव लोगोसे बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि 9.4 क्ल'जआव एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय दायखौ मोननै बाहागोआव लिरनानै लाना फैनायखौ जों रोखा नुनो मोनदों, जेराव हाइनियास आरो नन हाइनियास। जाय हानजाखौ लानानै मोनसे गोजोन गोरोबथा खालामदोंब्ला बे हानजाखौनो बे गोरोबथानि दफानि गेजेरजों मोननै बाहागोआव दाय बाहागो खालामना लाना फैनाया जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा। मानगोनां रायजो राजा आइ आफाद बिदा फंबायमोन, दिनै बिटिआर पिस एग्रिमेन्ट डे फालिनायखौ लानानै गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनाय जों ससियेल मिडियायाव नुनो मोनो। जोंनि बर' हारिनि बिखायाव मोनथाम पिस एकर्ड जालांबाय, बिएसि बिटिसि आरो बिटिआर। बे मोनथाम जालांनाय पिस एकर्डनि मोनफ्रोमबो डेटखौ जों बर' माहारिया फालिनांगौ। दिनै माबा मोनसे पिस एकर्ड डेखौ लानानै गावजों गाव राजनितिक गावजों गाव मिनिंलेस पइन्ट खालामलायनायनि बियो सम नङा। बेवहाय आरो मोनसे सोंथि बेरखांबावो, जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ थांनाय 5 बोसोर सालायदोंमोन, बिथांनि 5 बोसोर सालायनायाव 2003 10 फेब्रुवारियाव बानायनाय जा बिटिसि एकर्ड, बे बिटिसि एकर्ड डेखौ फालिदोंना फालियाखैमोन? जाय सानखालि बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन, बै सानखालि बुंनो हानांगौमोन जे बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबिनि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय एनडिबिफोरा जुदि उदां जायाब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टआव जों सिगनेचार खालामा, साइन खालामा, बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन। नाथाय सानैसो बर' लिडारफ्रा बे बिटिआर एग्रिमेन्टखौ माब्ला जागौगोन माब्ला खालामगनो हागोन हाखु दाखु। खारन बे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामखांनायनि उनावहायनो बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बिसोरो साफा साफा पलिटिकेल लिडारनि आबुं महरखौ मोनगोन नालाय, बे माखासे पलिटिकेल प्लेन पलिसिफोरखौ बिसोरो खायदा लाखादोंमोन, जायनि थाखाय सानैसोआ साक्सेसफुलबो जादों। रिहाबिलिटेसन जानांगौ, ओमफ्राय जेलाव थानायफोर गजोबनांगौ। जेलाव थानायखौ गहोनो हागोन, जागोन।
रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम खालामबाय मोनसे लेंथि प्रसेस जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदोंमोन आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्ति खायो सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो नाङाखै बे फ्रि जानानै थानांगौ केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि प्रसेसा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आंहा आत्मबिसास आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला 3 फासि जानायनि माबा दं नामा आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिम्पल मिथिबाय बे फासि होनाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार दासो जागोन दा बन्द' जागोन होनना बुंदों डाइरेक्ट बे खोथाखौ दा खालाम नोङो जेराव दोनदोंथ' केसा सोलिलांबाय थागोन खिन्थु फासि शब्दखौ बोखार होनना बुंदों जायखिया जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिसास दं जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदों दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोन गासिबो एप्रिसियेटआ जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था रन्जन मान बहा जादों फाग्ला सुखिया खालामनानै जेल जाजायो मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायो ना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेरा फागोन बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरा लाथों 10 बोसोरा लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिमावसो जोबहैगोन दा बिसिनाव बिदिनो जागोन मानसियानो जेराव थाबाय थायो बिदि जागोन दा बेफोरखौ गोरा जानानैल' था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बायदि मोनदों दे